सेसापानि गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय खेरानि फोरोंगिरि बासुदेव बर'आ 63 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। तामुलपुर जिल्लानि सेसापानि रौमारि फेलामारि गामिनि मोनसे समनि कुमरिकाटा दखरा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि रुपेन राजा बर'नि जोनोमगिरि अनसुला बिफा आजिरा मोननाय खेरानि फोरोंगिरि बासुदेव बर'आ रुंसारि जाबाय। गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनानै फाहामथाय लाबोबाय दंमोन आजिरा मोननाय फोरोंगिरि बासुदेव बर'आ। सेसापानि दालाइ जथाइ दुलाराय बाथौ गुथुम आरो कुमरिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिबान रुजुनबोनाय आजिरा मोननाय खेरानि फोरोंगिरि बासुदेव बर'आ दिनै फुंनि 8 रिंगायाव रुंसारि जायो। सेसापानि गोजौ फरायसालियाव बासुदेव बर' बिथाङा 1980 मायथाइनि 1 फेब्रुआरिनिफ्राय 2022 मायथाइनि 30 एप्रिल खालारसिम खेरानि फोरोंगिरि हाबा मावनानै सरकारनिफ्राय आजिरा लादोंमोन। गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामजों भुगिनानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो दिनै फुंनि 8:30 रिंगायाव रुंसारि जायो। रुंसारि जानायाव गावनि अनसुलि बिसि आरो फिसाज्ला फिसाजो बिजामादै बिहामजो आरो फिसौजो गासैनिबो मेगनाव दुखुनि मोदै बोहैग्लांदों। दिनै बासुदेव बर'नि रुंसारि जानायाव बिदायनि समाव तामुलपुर बिधान सभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिजों लोगोसे कुमरिकाटा दखरा एबसुनि बारग' बिबानगिरि ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। जोङो नैबे समावहाय जोंनि मोनसे समनि कुमरिकाटा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे सेसापानि गोजौ फरायसालिनि बारग' क्लार्क बिथां बासुदेव बर' बिथांनि न'आवहाय जों खबर लानो फैदों। मानोना बिथां आदैया मोनसे समावहाय थुनलाइ आफादनि जानानै आरो बे ओनसोलावहाय सासे समाज सिबियारि जानानै खामानि मावदोंमोन। बिथाङा गोबाव समनिफ्राय बेमार जानानै दंमोन आरो दिनै न'खरनि मानसिया फिसाज्लाया खिन्थानाय मथेबा फुंनि 8:30 रिंगायाव रुंसारि जादों होननानै बुंदों आरो बेखौ जोङो मोनसे समनि जिहेथु बिथांनि फिसाज्ला रुपेन राजा बर'आबो भिसिडिसिनि चेयारमेनमोन लोगोसे कुमरिकाटा आनसलिक बर' फरायसा आफादनि नेहाथारिमोन। बेवहाय जों दा बारग' दैदेनगिरि गासैबो जों जमा फैनानै न'खरखौ खबर लाफैदों आरो जों आसा खालामो जे बिथांनि जिथु मावलांनाय बे मावलांनाया आदर्श हिसाबै थाथोंसै आरो फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोङो बिथांमोननि मावलांनाय आदर्शखौ लानानै खामानि मावलांनो हायो जोंनि इयुन जोलैया आरो जोङो न'खरनि गासैबो बिथांमोननिसिम जोङो दुखु फोरमायनाय फोसावदों आरो लोगोसे आसा खालामो जे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै आरो फैबाय थानाय समाव बिथांनि गासैबो मावनाया जोंनि समाजाव मोनसे सिनायथि हिसाबै थाथों होननानै जों आसा खालामदों। दा जोंहा नैबे ओनसोलाव एसे गेदेर खहा जानाय होननानै जों साननानै लादों। मानोना बिथाङा सासे मोजां गोख्रों मावथिमोन समाज सिबियारिमोन गामि दैदेनगिरिमोन। जों बिथांनि रुंसारि जानायाव खहा जादों होननानै जों मोनदों आरो लोगोसे जों दुखु फोरमायनाय फोसावदों न'खरनि जानानै।